गोरलै सुद साननाय एबा सिम्पल इन्टारेस्ट साख्रिनि सानखान्थि क्लास बर' रावजों नोंथांमोन बे भिडिअ आङो गोरलै सुद एबा सिम्पल इन्टारेस्ट होननानै बुङो जोङो जायखौ बेखौ जोङो सोलोंगोन आरोखि बेनि माबायदि सानखान्थि फैथाव बेखौ जों सोलोंगोन बेयाव एकदम बेसिक बेयो पार्ट 2 मोननै पार्ट जागोन बेयो एकदम बेसिक लेभेलनि जागोन बेयो बेसिक लेभेलखौ रोंखांबासो जोङो एडभान्स लेभेलखौ रोङो नालाय दा बेसिक लेभेलखौ सोलोंनानै लाग्रोनोसै गोरलै सुद माने जों मिथिखागौ मालाबा समाव जोङो सोरनिफ्रायबा दाहार लायो नङा होमबा सोरनिफ्रायबा रां दाहार लायो एबा बेंकनिफ्राय रां दाहार लायो दाहार लाखांनायनि उनावहाय जोङो माखासे समनि उनावहाय बे दाहार लानाय रांखौ जोङो सुख'फिननांगौ जायो एबा हरफिननांगौ जायो प्लास बेजों लोगोसे जोङो माखासे बारा रां हरदेरो नङा होमबा बेखौ बयबो मिथिखागौ बे बारा रां हरदेरनाय रांखौनो जों मा होननानै मोनथियो गोरलै सुद होननानै मोनथियो हमनानै लाबाय सासे मानसिया 500 दाहार लानानै उनावहाय बियो 600 पे खालामबाय 600 उनावहाय 600 होबाय होमबा बियो मा 100 बारा होआखै होमबा बे बारा होनाय रांखौनो जोङो गोरलै सुद होननानै मोनथियो दाना बे गोरलै सुदखौ जोङो बोरैहाय केलकुलेसन खालामगोन बेखौनो जोङो बे भिडिअआव ट्रेडिशनेल मेथडजों जोङो सोलोंगोन अब्ला फैदो जोङो भिडिअखौ आराम्भ लोगोसे बेयाव मोनबा सोंथिनि जोङो सल्भ खालामनाय जागोन नोंथांमोना बेखौ नायदो अब्ला फैदो जोङो गिबियाव जोङो सिम्पल इन्टारेस्टनि मिथिनो गोनां माखासे बाथ्रा दं बेखौ मिथिनांगोन जोङो आरो बेखौ जोङो गोसोआव लानांगोन अब्लासो जोङो सिम्पल इन्टारेस्टखौ हागोन बे सिम्पल इन्टारेस्ट एबा गोरलै सुदखौ रोंखांबासो जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्ट एबा बारायब्राय सुद बेखौ जोङो रोंगोन बारायब्राय सुदनि थाखायबो आङो आलदा भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बे गोरलै सुदनिखौ नायग्रोबानो जाबाय अब्ला फैदो जोङो माखासे मोनथिनो गोनां बाथ्राखौ मोनथिनोसै बेयाव 1 नम्बराव लिरनाय दंनाय बबेबा आसोलनि सायाव मोनसे थि समनि नै बबेबा आसोलनि सायावनो आसोलखौ फि होनानै लायो दे फि माने प्रिन्सिपाल आसोल रां बबेबा आसोलनि सायाव मोनसे थि समनि होनदों मोनसे थि सम माने बेखौ टाइम थिजों फोरमायदे टाइमा नोङो मास मोनसे मास मोननै बोसोरसे बोसोरनै बेबायदिबो जानो हागौ थाखाय जौखोन्दो हाराव नैबे जौखोन्दो हारखौ रेट अफ इन्टारेस्ट होनो आर लायो मिथिबाय सुद होनायखौ गोरलै सुद होननानै बुङो बेयाव नै सिम्पल इन्टारेस्टआ होमबा माखौ बुङो आं दहायनो खिथाखाबाय ना माबा मोनसे एबा सोरनिफ्रायबा जोङो रां दाहार लायो नङा होमबा बे रां दाहार लानायखौ जोङो माखासे समनि उनावहाय जोङो सुख'फिननांगौ जायो बे सुख'फिननायाव जोङो माखासे रां बारा होनांगौ जायोना बे बारा रां होनायखौनो जों मा होननानै बुङो गोरलै सुद होननानै बुङो बेखौ मिथिखाबाय 500 थाखा लानायाव नोङो जुदि 600 थाखा पे खालामोब्ला नोङो 100 थाखा बारा होनाय जाबायना बे 100 थाखाखौनो जोङो मा होननानै बुङो सिम्पल इन्टारेस्ट गोरलै रावाव आरोखि एबा मा होननानै बुङो बेखौनो जोङो बर'नि गोरलै सुद होननानै जोङो बुंनाय जायो बेखौ बयबो मिथिखागौ मोनथियै बाथ्रा नंला बियो दा फैदो जोङो माखासे टार्मसफोरखौ जों मोनथिनांगौ बेयाव 2 नम्बराव होनदों प्रिन्सिपाल माने आसोल रांखौ होननानै बुङो आरोखि जाय रांखौ जोङो दाहार लायो एबा सोरनिफ्रायबा लाथ'यो एबा सोरनोबा हरो बे रांखौ जोङो आसोल रां होननानै बुङो ओमफ्राय बे आसोलनि सायाव जों जाखिनि बारा रां मोनो बेखौ इन्टारेस्ट होननानै बुङो एबा सुद होननानै बुङो मिथिबाय बेखौ जोङो माजों देखायगोन बेयो आइजों जोङो देखायगोन इन्टारेस्टखौ बिनि उनाव 4 नम्बराव टाइम माने समा जोंना मास मोनसे मास मोननै बोसोरसे बोसोरनै बायदि जानो हागौ बे बिनि उनावहाय जोंहा 5 नम्बराव दङ रेट अफ इन्टारेस्ट दाना जोंहा 5 नम्बराव दङ रेट अफ इन्टारेस्ट एबा सुदनि हारखौ जोङो मा आर ओरै बिदि देखायो आरोखि मानि जोंहा मा हमनानै लाबाय 100 थाखायाव जुदि बियो थाइबा बारा होनांगौब्ला 100 थाखा रां लानायाव जुदि थाइबा बारा होनांगौबा बिनि रेट अफ इन्टारेस्टआ जोङो बेसेबां जागोन आर बेसेबां जागोन 5 थारमाने 100 थाखा दाहार लानायाव बियो बेसेबां थाइबा बारा होनांगौ होननाय जादों आरोखि बे बिनि उनावहाय लास्टआव दङ 6 नम्बराव एमाउन्टखौ जोङो मा होननानै बुंगोन सुद आसोल होननानै बुंगोन बेखौ एजों फोरमायो एमाउन्टआ जाहैबाय मा जाबाय जोंना मा दाहार हरनाय रां आसोलजों जोङो बेसेबां बारा मोनदों एबा सुद बे सुदखौ जोङो दाजाबब्लानो बे मा जागोन आसोल रां जाहैगोन आरोखि सुदजों आसोलजों दाजाबनानै मोननाय रांखौ जों मा होननानै बुङो सुद आसोल होननानै बुंनाय जायो नोंथांमोन अब्ला बेखिनिखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन दाना बेखौ गोसोआव हानायनि उनावहाय जोङो माखासे गोरलै जोङो ट्रेडिशनेल मेथडजों एग्जाम्पल जोङो नायलांगोन लोगोसे माखासे जोङो इम्परटेन्ट फर्मुलाफोर बेखौबो जोङो बे भिडिअआवनो नायगोन अब्ला फैदो जोङो माखासे इम्परटेन्ट फर्मुलाखौ नायनानै लाग्रोनोसै
माने इम्पर्टेन्ट फर्मुला बे फर्मुलाफोरनि जोहैनो जोङो मा खालामनो हायो गोरलै सुदखौ एबा सिम्पोल इन्टारेस्टखौ जोङो केलकुलेसन खालामनो हाजोबगोन नोंथांमोन 1 नम्बराव दङ सिम्पोल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलायानो नोंथांमोना नुदों सिम्पोल इन्टारेस्टखौ एसआइ देरो ओमफ्राय बेयो समान समान मा जागोन गोजौआव PRT ओमफ्राय गाहायाव 100 जों मिथिगाखौ P माइनि मामोनलाय जोंना P माइनि प्रिन्सिपाल SI समान समान जों मा लिरगोन P into R into T गाहायाव मा 100 अब्लानो जोङो मोनगोन मा सिम्पोल इन्टारेस्टखौ मोनगोन P माइनि जों मिथिखागौ मा प्रिन्सिपाल R माइनि सुदनि हार ओमफ्राय T माइनि मा सम ओमफ्राय गाहायाव मा 100 बे जाबाय सर्टकाट फर्मुला बे फर्मुलाजों जोङो मावफुंनो हायो दानिया 2 नम्बराव फैबाय जोंहा 2 नम्बर फर्मुलाया जाबाय प्रिन्सिपाल जुदि आसोल धोनखौ दिहुननो थिनोब्ला जोङो नैबे मेन फर्मुलानिफ्रायनो फर्मुलाया गासिबो जाजोबो आरोखि ओरैहाय जायो नैबे जोंना मा जागोन नैबे PRT जों नैबे SI नि गाहायाव 1 थायोना होमबा ओरैहाय क्रस माल्टिप्लिकेसन खालामोब्ला दानखाव सानजाब खालामोब्ला ओरैहाय फैगोन मा PRT इकुवेल टु ओरैहाय SI जों 100 जों सानजाबबा बेयाव मा थागोन SI into 100 थागोन नङा होमबा जुदि जोङो नैबे P खौ दिहुननो थिनोब्ला एबा आसोलखौ दिहुननो थिनोब्ला जों मा खालामगोन नैबे RT आ SI into 100 खौ मा नैबे R into T आ रानहैगोन आरोखि सुदनि हार आरो समा गोजौआव मा SI सानजाब 100 खौ रानहैगोन अब्लानो आसोलनि फर्मुला जाबाय जुदि सुदनि हारखौ दिहुननो थिनोब्ला बेसेबां पारसेन्ट सुदनि हारखौ दिहुननो थिनोब्ला जोङो मा खालामगोन नैबेनिफ्राय R खौ लाखिदोलायब्रा नैबे R खौ लाखियोब्लानो मा जागोन जोंना SI into 100 खौ मा नैबे P जों T जों रानहैगोन नैबे 100 into SI गोजौआव गाहायाव मा P into T बेयो ओमफ्राय जुदि टाइमखौ दिहुननो थिननो हागौ एखमबा टाइमखौ दिहुननो थिनोब्ला एबा T खौ लाखिदोलाय जुदि आं नैबे T खौ लाखियोब्ला मा जागोन T खौ लाखियोब्ला ओरैहाय मा SI into 100 खौ माया रानहैगोन P आरो R आ रानहैगोन नङा होमबा RP आ रानहैगोन बेबायदि होमबा जोङो फार्स्ट 1 नाम्बार फर्मुलाखौ जुदि मोखास्त' हायो अब्लाना जोङो P दिहुननाय आसोल दिहुननाय सुदनि हार दिहुननाय लोगोसे सम दिहुननाय बे फर्मुलाखौ जों हायो आरो बे फर्मुलानि जोहैनो जोङो फटाफट एबा थाबैनो जोङो केलकुलेसन खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना मोनथिखा आरो एमाउन्ट माइनि मा जाहैबाय बेयो सुद आसोल जाय गासै आसोल धोन मा गासै जोङो बेखौ मा बुजिगोन गासै आसोल धोन होननानै बुजिगोन गासै आसोल धोन दिहुनोब्ला जों मा खालामो जोङो नैबे गाहायाव लिरनोसै आं A खौ दिहुनोब्ला जोङो P जों I जों दाजाबो थारमानि मा जाबाय माजों आसोल रां ओमफ्राय सुद आसोलजों सुदजों एबा सुदजों आसोलजों दाजाबब्लानो जोंहा मा मोनो एमाउन्टखौ मोनो आइ माइनि जों माखौ हमगोन बेयाव SI खौ हमगोन हो सिम्पोल इन्टारेस्टखौ हमगोन दानिया फैदो जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानैनो माखासे एग्जाम्पल लानोसै अब्लाना जोङो फर्मुलाखौ बोरैहाय बाहायदों बेखौ हमनो हागोन आं बुंखानाय जायो नोंथांमोन बे जोबोर सिम्पोल आङो एग्जाम्पल लादों बेनि उनावहाय आङो इम्पर्टेन्ट कम्पाउन्ड इन्टारेस्टनि भिडिअ बेखौ आं लानानै फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दानिया फैदो जोङो एग्जाम्पलखौ नायनोसै 1 नाम्बार एग्जाम्पलाव फैबाय नै 1 नाम्बाराव आं फावथेनखौ सोलायनानै लानो 1 नाम्बार एग्जाम्पलाव फैबाय नै 5000 रांनि 10% हार सुदआव 2 बोसोरनि थाखाय गोरलै सुदआ जागोन गोरलै सुद दिहुननो थिनदों बेयाव P आ बेसेबां दङ 5000 बेयो जाबाय P ओमफ्राय सुदनि हारा जेब्लायबो पारसेन्टआव होनाय थागोन बेयो R बेयो ओमफ्राय हार सुदआव 2 बोसोर समा बेसेबां समा 2 बोसोर होनाय दङ होमबा गोरलै सुद नङा होमबा गोरलै सुद SI खौ बेयाव दिहुननांगौ होमबा जोंहा SI दिहुननायनि फर्मुलाखौथ' मोनथिखाबाय जोङो SI इकुवेल टु मा जायो होनदोंमोनलाय गोजौआव आसोल सानजाब सुदनि हार सानजाब सम थायो गाहायाव मा थायो 100 थायो होमबा जों बेयाव बहायबानो डाइरेक्ट जों सुदखौ मोनो जाय P आव जोंहा बेसेबां दङ 5000 इनटु R आव बेसेबां दं सुदनि हाराव 10 समा बेसेबां 2 बोसोर ओमफ्राय गाहायाव बेसेबां 100 दाना गोजौनि 0 मोननै गाहायनि 0 मोननै केन्सेल आउट खालामबाय नङा होमबा केन्सेल आउट खालामबाय बिनि उनावहाय जोंना मा थाखो 5 into 10 into 2 ल' थाबाय आरोखि
बेसेबां जागोनबा बेखौ सानजाबदो जोंना 5 सानजाब 10 5 सानजाबनाय बेसेबां जाखायो जोंना 10 सानजाब 10 बेसेबां 100 नङा होमबा होमबा 100 रां जागोन सरि 100 रांथ' नङा सरि जोंना नैबे 50आव नैबेयाव लाथिख' मोनसे थालांदों नङा होमबा नैबेयाव लाथिख' मोनसे दंमोन जोंहा बे 50सो जानांगौ होमबा बेसेबां जागोन जोंहा सानजाबबा 50 सानजाब 10 500 500 सानजाबनाय 1000 1000 रां जागोन आरोखि सुदा होमबा जोंहा 5000 रांनि 10% हार सुदाव जोंहा 2 बोसोरनि थाखाय गोरलै सुदा बेसेबां जागोन जोंना 1000 जागोन 1000 होमबा दाना अपसनाव नायदो अपसनावथ' गैयानो 1000 गैया अपसनाव 1000 गैया होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय जोंना 1000 जुदि नोंथांमोना अपसनाव 1000 दंमोनबा बे 1000आनो जागौमोन आरोखि हमनानै लाबाय नैबे इ अपसनाव जुदि 1000 दंमोनलायनो अब्ला बे इ अपसना बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरोखि बे दानिया फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा फैबाय जोङो 2 नाम्बार एग्जाम्पलाव 2 नाम्बार एग्जाम्पलाव बुंदों 4% सुतनि हार नै सुतनि हारा बेसेबां दंखायो सुतनि हारा बेसेबां दंखायो जोंना 4% माने 100 थाखायाव थाइब्रै बारा होनांगौ होननानै बुंनाय जायो बिदिया 100 थाखायाव बेसेबां बारा थाइब्रै बारा 100 थाखा दाहार लायोब्ला नोङो बेसेबां 100 थाइब्रै होनांगोन आरोखि बेनि ओंथिया जाहैबाय 4% माने 100 थाखा दाहार 100 थाखा दाहाराव बेसेबां 4 सुत माने थाइब्रै सुत होनबा गासै आसोला बेसेबां जागोन बेयो 100 दाजाब 4 100 थाइब्रै होनांगोन आरोखि 100 थाखा दाहार लायोबा बेसेबां होनांगोन नोङो 100 थाइब्रै होनांगोन होननाय जादों बे जों बेखौ बुजिबाय दाना फैदो जों बेखौ केलकुलेसन खालामबा जागोन आसोल राङा बेसेबां दङ आसोल राङा 2500 दङ ओमफ्राय समा टिया बेसेबां दङ टिया जोंना 3 इयार्स दङ 3 इयार्स ओमफ्राय जों माखौ दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्ट होमबा सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया जोंहा मोनथिखाबाय मा P into R into T गोजौआव गाहायाव 100 दाना जों बेखौ बहायनानै बानायबानो जाबाय आरोखि P आव बेसेबां दङ जोंना 2500 into R आव बेसेबां दं 4% into T आव बेसेबां दं 3 गाहायाव बेसेबां 100 होनबा गोजौनि 0 मोननै गाहायनि 0 मोननै केन्सेल आउट खालामबाय दा बेसेबां थाखो जोंहा 25 सानजाब 4 सानजाब 3 बेखौ सानजाबजोबनानै जा मोनो बेनो बिनि कारेक्ट एन्सार होमबा जों सानजाबदो 25 जों 4 जों सानजाबा जोंना 100 जाखायो नङा होमबा 100 जाखायो ओमफ्राय नैबे 3 जों सानजाबावो बेसेबां जोंहा 300 रां जागोन 300 रां नङा होमबा 300 होमबा नैबेयाव अपसन नाम्बार 3 300आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि बेयो दानिया फैदो जोङो आरो एग्जाम्पल लाबावदिनि दाना फैबाय दा फैबाय जोङो 3 नम्बराव 3 नम्बरनि थाखाय आङो कलमखौ सोलायनानै लानो गोजाजों लिरनोसै बेयाव बुंदों सासे मानसिया 2 बोसोरनि थाखाय समा बेसेबां नाय दङ बेना 2 बोसोरनि थाखाय बेंकआव 6000 रां लादोंमोन आसोला बेसेबां दाहार लानाया फिया 6000 रां दाहार लादोंमोन एबा दोननानै 600 रां मोनदोंमोननो बा सुद हिसाबै बेसेबां मोनदोंमोन बेयो सिम्पल इन्टारेस्ट हिसाबै 600 रां मोनदोंमोन बा सुदनि हारा बेसेबां सुदनि हार मानि जोंहा आरआ बेसेबां आरखौ दिहुननांगौ नङा होमबा माबायाव जोंना समाबो होनाय दंखायो आसोलाबो होनाय दंखायो गोरलै सुदाबो होनाय दंखायो होमबा सुदनि हारखौ दिहुननांगौ मानि 100आव बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन बियो 100आव बेसेबां बारा मोनदोंमोन बेखौ दिहुननांगौ हो लोगोफोर होमबा जोङो आर दिहुननायनि फर्मुलाया जों सिगाङाव होखादोंमोन मा आर दिहुननायनि फर्मुलाया गोजौआव मा SI into 100 गाहायाव मा थायो P into T थायो होननानै जोङो मोनथिखाबाय होमबा बेयाव बहायबानो जोङो जासिगोन SI आव बेसेबां दङ गोरलै सुदाव 600 दङ ओमफ्राय 100 गाहायाव आसोला बेसेबां 6000 नङा होमबा सानजाब ओमफ्राय समा बेसेबां समा 2 बोसोर होमबा दानदो बेखौ दानबानो जों मोनसिगोन आरोखि 0 मोननै 0 मोननै आरो 6जोंथ' 6जोंथ' 60आ दानजायो 6 सानजाब 10 60 बेयो ओमफ्राय 10जों 100जों दानबा बेसेबां बे मा बेसेबां मोनखो जोङो गोजौ 10 गाहायाव 2 ओमफ्राय बेखौ रानबावबा जोङो बेसेबां मोनो 5 बा 5% सुदनि हारखौ पार्सेन्टआव दोनो होमबा सुदनि हारा बेसेबां 5% बेयाव अपसनखौ होनाय जायाखै नोंथांमोन जाय हक जोङो दिहुननानै बेसेबां मोनखो सुदनि हारखौ 5% मोनबाय आरोखि बेयाव सुदनि हारा बेसेबां जाखो होमबा 100 थाखायाव थाइबा बारा होनांगोन बियो थारमाने 100 थाखा दाहार लायोब्ला बियो गासै बेसेबां होनांगोन 100 थाइबा होनांगोन दानिया फैदो जोङो एग्जाम्पल मोनसे लाबावनोसै दाना 4 नम्बर एग्जाम्पलाव फैबाय बेयाव
4 नाम्बार एग्जाम्पलाव कुइसना बुंदों सासे मानसिया 50,000 रां गंसे बेंकआव 8% हार सुदआव 5 बोसोरनि थाखाय दोनदोंमोन। मानसिया 5 बोसोरनि उनाव गासै बेसेबां रां मोनगोन? नै बेयाव आसोला होनाय दंखायो। बेंकआव बियो बेसेबां दोनदोंमोन? 50,000 दोनदोंमोन, नङा होमबा? 50,000 दोनदोंमोन, ओमफ्राय सुदनि हारा बेसेबांनो? 100 थाखायाव 8 थाखा बारा। ओमफ्राय समा बेसेबां दङ? समा 5 बोसोर 5 इयार होनाय दङ। ओमफ्राय 5 बोसोरनि उनाव गासै बेसेबां रां मोनगोननो? एखौ दिहुननांगौ। थारमाने आसोलजों सुदजों दाजाबनांगौ। होमबा फार्स्टआव जोङो सुदखौ दिहुनग्रोनांगोन, बेसेबां सुद मोनदों, नङा होमबा? बेनि उनावहाय आसोलजों दाजाबबानो जोङो मोनो। बेयावबो अपसन गैया लोगोफोर, थेवबो जों बानायनोसै। होमबा जोङो फार्स्टआवनो गोरलै सुदखौ दिहुननानै लाग्रोनांगौ। होमबा सिम्पल इन्टारेस्ट इकुवेल टु जोंना गोजौआव मा जायोमोन? पि इन्टु आर इन्टु टि, गाहायाव मा? 100। जेबो नङा लोगोफोर, सिम्पल इन्टारेस्ट दिहुननाया जोबोद गोरलै। ओमफ्राय पिआव बेसेबां दङ? 50,000, नङा होमबा? 50,000खौ होदो। आरआव बेसेबां दङ? 8%। ओमफ्राय समाव बेसेबां दङ? 5 बोसोर। ओमफ्राय गाहायाव 100। दाना बे मोननै जिर', गोजौनि मोननै जिर' केन्सेल। दाना जोंहा मा? 500 सानजाब 8 सानजाब 5, बेखौ सानजाबजोबदो। सानजाबजोबनानै बेसेबां मोनो? बेनो सुद जागोन। दा जों बेखौ सानजाबजोबबा मोनगोन बेसेबां? 20,000 रां। 20,000 रां मोनगोन। होमबा सुदा बेसेबां जाबाय? 20,000 रां। होमबा मानसिया 5 बोसोरनि उनाव गासै बेसेबां रां मोनगोन? होमबा गासै बेसेबां रां मोनगोन? बियो एमाउन्ट इकुवेल टु पि इन्टु इन्टारेस्ट, नङा होमबा? होमबा आसोलाव बेसेबां दङ? बेयो 50,000। ओमफ्राय सुदाव बेसेबां? 20,000। होमबा बेसेबां? 50, 70,000 मोनगोन बियो गासै। बेसेबां मोनगोन? 70,000। होमबा अपसनाव जुदि 70,000 दंमोनबा बेनो बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन। दानिया फैदो जोङो जोबथा मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै। बिनि उनावनो बे भिडिअआ जोबगोन आरो नेक्स्ट पार्टआव आङो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि थाखाय लानानै फैगोन। दाना फैदो 5 नम्बर कुइसनाव। 5 नम्बर कुइसनाव बुंदों 6,000 रांनि बोसोरारि 6% हारै, बोसोरारि बेसेबां? 6% हारै 8 दाननि थाखाय गोरलै सुदा बेसेबां जागोन? 8 दाननिसो बेयाव दिहुननांगौआ। फिया बेसेबां दंखायो जोंना? नै 6,000। ओमफ्राय आं बोसोरारि बेसेबां? सुदनि हारा 6। ओमफ्राय दाना बेसेबां दङ जोंना? 8 दान। बा 8 दानखौ जोङो बोसोराव लांग्रोनांगौ। 8 दानखौ जोङो बोसोरसेयाव जोंना 12 दान थायो नालाय, 8 दानखौ जुदि बोसोराव लांबा 8/12 जागोन जोंहा। दानखौ जोङो बोसोराव लांबा मा खालामनांगौ? 12जों राननांगौ आरोखि। 8/12 जागोन। बेखौ राननानै दुइसिन महरावबो लांनो हायो। दा बे जाहैबाय जोंना टि। होमबा जोङो गोरलै सुदखौ दिहुनदो। सिम्पल इन्टारेस्ट इकुवेल टु जोंना मा जागोन? गोजौआव पि सानजाब आर सानजाब टि, गाहायाव मा? 100। बेबायदि। दाना जोङो बहायनो हासिगोन। पिआव बेसेबां दं जोंना? 6,000, नङा होमबा? इन्टु आरआव बेसेबां दं? 6। ओमफ्राय समाव जोंना बेसेबां मोनखो? 8/12 मोनबाय। ओमफ्राय गाहायाव बेसेबां? 100, नङा होमबा? नैबे गोजौनि मोननै जिर', गाहायनि मोननै जिर', बे केन्सेलखा। ओमफ्राय जोङो बेखौ दानबावनो हायो। 6 सानजाब बेसेबां? 6 सानजाब 2, 12, नङा होमबा? दाननो हाबाय। ओमफ्राय 2 सानजाब 4 बेसेबां? 2 सानजाब 4, 8। केन्सेल आउट। होनबा बेसेबां थाखो जोंना? 60 इन्टु 4 इकुवेल टु बेसेबां? 240। 240 जाहैगोन जोंना गोरलै सुदा। होमबा बेसेबां जाहैगोन? गोरलै सुदा 8 दाननि थाखाय जोंना बेसेबां जाहैगोन गोरलै सुदा? अपसन नाम्बार डि, नैबे 240 जाहैगोन एन्सारा नोंथांमोन। होमबा बेखिनियावनो आङो गोरलै राहायैनो आङो सिम्पल इन्टारेस्टनि गासै मोनबा कुइसन सल्भ खालामनानै होबाय नोंथांमोननो। आङो नेक्स्ट भिडिअआव आङो मा? कम्पाउन्ड इन्टारेस्ट, जायखौ जोङो बारायब्राय सुद होननानै बुङो। कम्पाउन्ड इन्टारेस्ट, जायखौ जोङो बारायब्राय सुद होननानै बुङो, बेनि सायाव भिडिअ लाबोगोन। कम्पाउन्ड इन्टारेस्ट मानि नोंथांमोनाबो बुजिखाबाय जानो हागौ। सुदनि सायाव सुद जुदि सानबावोब्ला बेखौ जोङो मा होननानै बुंगोन? कम्पाउन्ड इन्टारेस्ट। बेखौ नोंथांमोना नेक्स्ट पार्टआव नुनो मोनसिगोन। अब्ला बेखिनियावनो दिनैनि भिडिअआबो जोबथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।